पाइथागो जरा कलग्रमी नार्सिंहनिल आईपीएफनि Kwcham तिप्रासा हामग्राय मन्त्रि एबा 26 नं आश्रामबाड़ी विधानसभानि बरम गोनां एमएलए मेवार कुमार जमातिया एमएलए आसुकथाय याकारखा एमएलए आसुकथाय याकारमनि कयमंबुलाय याफारका विधानसभानि खुकबां बरम गोनां रतन चक्रवर्तीनि यागो सिगांगनो त्रिपुरा मथावो खरकनि आईपीएफ ति बदलनि एमएलए बुबाग्रानि थानसानि जवाबो फाइमानि ताबक एमएलए आसुकथाय याकारमनि उलो ग्रेटार त्रिपुरालायनि जवाबो फाइथाथक अबहायनो वानसुकजाक सिनाय दंनाय दं कक्टमर सेमनका बीजेपी हापनि जरावो मन्त्रि इंगै तंगैबो सामं खलायना रिजागलिया अबहायनो कक्सल जामुं तुबुखा ताबक बस्कानि सालो साइमान सिनाय बरम गोनां मेवार कुमार जमातिया बुबाग्रानि लगियो थांगै ग्रेटार त्रिपुरालायनि जवाबो फादे फाइनो फाया